आरो फरायसाया जोंनि हारिनि समाजनि न'खरनि माबायदि इयुनखौ दालांनो हायो दा बेफोरनि सायाव गोबां फरायसाफोरजों सावरायनो मोननानै आं खोब गोजोननाय मोन्दों। बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 10थि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मायाव खोब मोनसे मोजां गोनांथार मोनसे हाबाफारि लाफादों। बे जाबाय स्टुडेन्ट कनक्लेभ अर्थात फरायसाफोरजों सावरायनाय। दा बे हाबाफारियाव आंखौ जर'खा बुंथिगिरि आलासि महरै लेंहरदों आरो गाहाय आलासि महरै दंमोन जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि फंबाय सोमावसार बसुमतारिया। जे हाबाफारियाव बाहागो लानानै खोब गोजोननाय मोन्दों, मानोना नैबे बेलस्रि ओनसोलनि गोबां फरायसाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों। जे फरायसाफोरजों सावरायनानै जे फरायसाया माबायदि जानो नांगौ, फरायसाया माबायदि सोलोंथाइ लानो नांगौ आरो फरायसाया जोंनि हारिनि समाजनि न'खरनि माबायदि इयुनखौ दालांनो हायो दा बेफोरनि सायाव गोबां फरायसाफोरजों सावरायनो मोननानै आं खोब गोजोननाय मोन्दों। बेखौनो आसा खालामगोन निस्सय जोंनि बे फरायसाफ्रा जोंनि बिबुंथिनि गेजेरजों माबा मोनसे बुजिनो हागोन, माबा मोनसे थुलुंगा